खुलुमबाय रायजो नोंथांमोन आंनि मुङा ससि ब्रह्म आं गामि अदालगुरि सुबनखाथा बाक्सा जिल्ला खुलुमबाय आंनि मुङा रिता बालें बसुमतारी गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन फुंबिलिनि हामलायनाय जासिहरबाय लोगोसेनो गासै गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय बावहरग्रोनाय जाबाय जोङो नै ससि ब्रह्म बायदेव आरो आं सानैबो जयै मोनसे माने इउट्यूब चेनेल खुलिनो नागिरदों आरो बे इउट्यूब चेनेलनि मुङानो जाबाय बwhwithi क्रिएशन आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौ अनसायगोन आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो जोङो थुनलाइ आयदानि सायाव बायदिसिना खन्थाइ फरायनाय सुंद' सल' फरायनाय थिग बेबायदिनो थुनलाइजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदाखौ जोङो फोसावनो नाजागोन नोंथांमोना अननानै जोंनि बे चेनेलखौ अनसायगोन होननानै आसा खालामबाय खुलुमबाय गोजोन्थों।